आलमारिनिफ्राय फुरा साफा लांजोब्बाय। रायजोफोर, क'क्राझार सहराव फिन सिखावनि उदखार। गासै 6 लाखसोनि बुस्थु मा मा माबोरै जाखो नायनि। हराव माने धर 11:30नि उनावहाय जों बयबो उन्दुजोब्बाय, खिन्थु आंथ' दरजा मारिना उन्दुयो। नैबे बिहामजोनि रुम, बिहामजोनि रुमा बिहामजोजों फिसालाजों बिखुनजोनाव थांदों नैबेहाय। ओमफ्राय आंनि मिसेसआ उन्दुयो। बेजोंनो हाबनानै फैनानै नैबे आलमारियाव अर्नामेन्टस दंमोन, दस्रा जेबो लाङाखै, ड्रेस पाति, खालि फैसाथ' गैखायामोन। अर्नामेन्टसआथ' टटेल फ्राय हजोंनिजों जोंनिजोंथ' 6-7 लाखसो जागोन आरोखि आं होनायजों। बेखिनिया खिन्थु एकदम साफा। बेवहाय फिसौनो होनायबो दंमोन। बे टटेल फ्राय 6.5-7 लाखसो जागोन आरोखि। नैबे जिनिसा आलमारिनिफ्राय फुरा साफा लांजोब्बाय, बेखौल' लांदों। बेखौ लांबाय, बिनिफ्राय नैबे रुमाव थांनानै मिसेस उन्दुनाय रुमाव माने माबा मिसेसनि बेगखौ लाना थांबाय। पान कार्ड, आधार कार्ड, चेकबुक दंमोन, बेखौबो लाना थांबाय। आरो मबाइलनि बक्सआव माबा दं खोमा सानना सानदोंमोन खोमा, बे मबाइलनि बक्सखौबो लाना थांना बाहेरायाव खेवहैबाय, बेयाव दोनबाय ओइ आरोखि। थ' दुखुनांथाव खोथा बेनो जे माने जों नैबेहायथ' आंनियावथ' हाबबाय, आरो नैबेहायबो आंनि नैबाजि दं रसिका ब्रह्मनि न'आवबो माने माबाखौ बे खोरखिनि नेटखौ बोखारदोंमोन, खिन्थु ग्रिल दंखाय बेयाव हाबनो हायाखिसै बे आरोखि। गतिके आङो एडमिनिस्ट्रेसन आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बयखौबो कनसियास जानानै थानो थाखाय आङो नोंथांमोननि जरियते खावलायबाय, जाहाथे बे धरनि जानो हाया। गतिके जाहाथे कनसियास जाना थायो बयबो। दिनै आंनाव जादों, गाबोन जाहाथे दस्रानाव जाया। गतिके आं बेखौनो खामना खालामबाय। आं एफआइआरबो होबाय। एफआइआर होनायनि उनावहाय पुलिसा मा स्टेप लायो बे बिथांमोननि खोथासै। आं खिन्थु माने उसित इनभेस्टिगेसन जाजानो लुबैयो। इनभेस्टिगेसन खालामनानै दायनिगिरिखौ पानिसमेन्ट होनांगौ, साजा होनांगौ। एक्जेक्ट मा टाइममोन? 12थानि उनाव जागोन, 12थानि उनावहाय। खारन आं 11:30 12थासिम ओरैनो उन्दुखाया। आं ओरैनो थाबाय थायो, निउस खोनासङो, माबा खोनासङो, आं ओरैनो थायो। न'आव सोर सोर? खिन्थु र' दा आं 11:30 12थायाव ओंखामानो जोंहा 11था 11:30आवसो जाखांखायो। 12था 1था गाहाम जायो एखमबा। गतिके दिनै जि जादों बेयो बधय 1थानि बा 12:30नि उनावहाय जागोन बे घटनाया। सासपेक्ट ओरैनो? सासपेक्टथ' आं सोरखौ बुंनो दा बेवहायथ' आंनि मिस्ट्रिफोरबो मावो। दा मिस्ट्रिया बावहाय फुं मोनायावबो बेलासि जासे मावो, फुङावबो फुंनि 6थानिफ्राय मावो। आंथ' 5था 5:30याव सिखारो, खिन्थु हमनो हायाखिसै आं। এখন सासपेक्ट खालामथावथ' सोरखौ सासपेक्ट खालामनो? दा पुलिस डिपार्टमेन्टआ इनभेस्टिगेसन खालामनानै सोंनानै सोरनिबा मबाइल थबाइल चेकिं खालामनो हागौ। बिनि थ्रुयै जुदि मोनोब्ला खुब मोजां खोथा। आरो बे धरननि मावग्रा मानसिफोरखौ, सिखावफोरखौ आगोलाव इसेबां गैयामोन, खिन्थु दा बारायबोदों। गतिके उसित पानिसमेन्ट होनानै जुदि माबायाब्ला उनाव इन फिउचार बेफोर बाराद्राय जालाङोबा गाज्रि धरननि सिचुवेसन मोनसे क्रियेट जागोन। आरो घटना जानाय समाव सोर सोर दंमोन? घटना जानाय समावथ' आं दङ। घटना जानाय समावथ' नङा, आं बे रुमाव दङ। घटना जाबाय धरबा 12:30 1थानि उनावहाय। आङो नैबे रुमाव थाला बन्द' खालामना माबा थाला नङा, आं लक खालामनानै उन्दुना थायो सिं इनसाइडआव। आरो नैबेहाय मिसेस थायो, नैबेहाय बिहामजोबो थायोमोन, बिहामजोफ्रा खिन्थु गैया। दा नैबे मिसेस थाग्रा रुम थिंनिफ्राय, किटसेन रुमनि थिंनिफ्राय खोरखिखौ लहाखौ सिफायनानै फदबनानै दरजानि लकखौ खेवनानै बिसोर हाबफैदों। दा बिनि जि अबस्था बेखौ नायोबा बेबायदिनो बुजियो आरोखि जे दरजा माने खोरखियानि लहाया जिहेथु दबनाय, ससेया गानानै थानाय, बेनिफ्राय दरजानि लकखौ मोनहायो, बेजों खेवहरबाय, खेवहरनानै बेजों हाबफैबाय, हाबफैनानै बे घटनाखौ खालामनानै थांबाय। आरो मा मुं नोंना? आंनि नामा बिष्णु बसुमतारी। जायगाया? जायगाया क'क्राझार वार्ड नाम्बार 8, साउथ बाजार रड होनना बुङो, सौखा रेस्टुरेन्टनि नांजाबनाय खोलाहा।